दासिमहालागै नैबे थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनाय गोदान भिडिअखौ फुलि नायाखैब्ला बे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। हेल' लोगोफोर, नोंथांमोना नैबे आंनि इउटुब चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां। आं बेफोरबायदि गोदान भिडिअफोरनि आपडेट लानानै फैबाय थायो। नोंथांमोना बे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय बे भिडिअखौ स्किप खालामालाखैनो जोबजासिम नायनो नांगोन। होनब्लासो मिथिगोन दि बे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव गोदान भिडिअनि आपडेट लाबोया जोबोद गोबाव जाबायमोन। बेनिखायनो लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ आपडेट लानानै फैलायबाय। बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि सायाव। बे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों गोसो गोरबो। बेयो मोनसे गोदान बड' मिउजिक भिडिअ। दासिमहालागै बे गोदान मिउजिक भिडिअखौ फुलि नायाखैब्ला नैबे भिडिअनि जोबनायाव नायनो हागोन। आं बिथांमोननि इउटुब चेनेलखौ स्क्रिनाव बुंनानै होगोन आरो बे भिडिअनि लिंकखौ नैबे भिडिअनि डेस्क्रिप्शनावबो होनानै दोनगोन। बे भिडिअआव स्टार्टिं महरै दङ सहति बसुमतारी, अभिषेक मुसाहारि, रंजालि नार्जारि। बिथांमोना नैबे भिडिअखौ फुलि आपल'ड खालामनानै होलांबाय आरो बे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। बे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों बर'। अलरेडि बिथांमोना नैबे भिडिअखौ फुलि आपल'ड खालामनानै होलांबाय आरो बे भिडिअनि स्ट'रि स्क्रिप्टआनो जादों रिचार्ड आरो मिथिंगा आरो बे भिडिअनि प्रडिउसार आरो डाइरेक्टरानो जादों मिथिंगा नार्जारि। लोगोफोर, दासिमबो फुलि नायाखैब्ला बिथांमोननि नैबे पिडि प्रडाक्शन नैबे स्क्रिनाव नुनाय इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि नैबे गोदान बड' मिउजिक भिडिअखौ नायनानै लाहैनो हागोन। आरो दासिमहालागै बिथांमोननि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो, गोजोननाय मोनगोन। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसैमोन। आंनि चेनेलाव बेफोरबायदि गोदान भिडिअ आपडेट मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो भिडिअखौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। गोदान भिडिअनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौल' क्लिक खालामनानै लाखिदो। बिदिब्ला लोगोफोर, नेक्स्ट भिडिअनि आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव थाबैनो लानानै फैफिननो नाजागोन।